गिबि गिबियावनो नोंथां प्रेसमेननिसिम आंनि गाहाम हामलायनाय बावहरग्रोबाय आरो जोंनि बेवहाय जयनिं जाफैनो जानाय जि रायजो राजा बिथांमोननिसिम आं गाहाम हामलायनाय बावहरो। दा जोङो जुदि मोजाङै नायोबा आरोखि हाग्रामानि 17 बोसोर आरो नैबे जोंनि 5 बोसोरिया सासन प्रमद बर' सार दैदेननाय इउपिपिएल दोलोनि जि सरकार, बे सरकार आरो दलनि नीति आदर्श बेफोरखौ माने जि सरकार, बे सरकारनि जि डेभेलपमेन्टफोरखौ नुनानै आरो जोंनि जि नीति आदर्श इउपिपिएल दोलोनि नीति आदर्शखौ मोजां मोननानै दिनै बे 40टा समष्टि माने नैबे जोंनि क'क्राझार जिल्लानिल' 6टा समष्टि नङा, गासै बिटिआर ओनसोलाव 40टा समष्टिनिफ्राय गुबुन गुबुन बिबाननिफ्राय गुबुन गुबुन दोलोनिफ्राय आरो गुबुन गुबुन संगठननिफ्राय बिदिनो जोंनि दलनि जि नीति आदर्श, जोंनि प्रमद बर' दैदेननाय सार सरकारनि जि उन्नयन डेभेलपमेन्ट बेफोरखौ नुनानै जइन जाबोदों। दिनै नोङो नुनो मोनगोन जे बिपिएफ दोलोनिफ्राय बे 17 बोसोर सासनाव जायफोर माने गिदिर गिदिर बिबान लानानै मुस्टिमेननि नेताफोर दंमोन, जेनेबा नोङो सासे केबिनेट मिनिस्टार दंमोन आसाम गभर्नमेन्टआव, ओमफ्राय बिटिसिनि डिपुटि चिफ सार बिथांमोना दिनै जेनेबा खाम्फा सारमोन, ओमफ्राय चन्दन सारमोन, बिथांमोना जोंनि दलनि जि नीति आदर्श ओमफ्राय प्रमद बर' सार दैदेननायनि जि उन्नयन आरो डेभेलपमेन्टखौ नुनानै दिनै जइन जाफैदों बिसोर। आरो नैबे समाव नैबे जोंनि सालाकाथि समष्टिनिफ्रायबो अनेक जइन जाबोगासिनो दं। बेल' नङा, आवगायावबो जानानै थांबाय। दिनै नैबे 7 नम्बर वार्डनि जा बुथ केन्द्र दं, बिद्यापीठ स्कुल, बेनिफ्राय फ्राय 50सोनि बारा दिनै बेवहाय जइन जाफैदों। बेथ' जोङो दा जाखिनि जोंनि सालाकाथि समष्टि हिसाबै जोंनि दोलोनि जि माने स्ट्रेंथ बेफोरखौ नायनानै आरो जोंनि कर्मिफोरनि जि खामानि मावनाय, जोंनि नेताफोरनि जि खामानि मावनाय आरो 17 बोसोराव जायफोर सासनाव दंमोन, 10 बोसोराव 17 बोसोरनि सासनाव दिनै 10 बोसोरानो देरहासादा बेवहाय EM दंमोन। बेनि 10 बोसोर EM थानाय समाव बिथाङा सालाकाथि ओनसोलाव जेबो डेभेलपमेन्ट खालामनो हायाखै। आरो आं सासे डिस्ट्रिक्टनि कर्मि हिसाबै आं सालाकाथि ओनसोलाव समष्टि हिसाबै आंखौ इनसार्ज हरनाय समाव आङो अनेक माने सालाकाथि ओनसोलाव गिदिंदोंमोन, खिन्थु आङो खुनु बिदि मोजां डेभेलपमेन्ट नुवाखै। आरो बिथांनि जि दोलोनि जि कर्मिफोर ओमफ्राय जायफोर बिथांजों थाफाग्रा नेताफोर दंमोन, खिन्थु बिथाङा रावखौबो नायबोनो हायाखै। आरो बेनि थाखायनो दिनै बेनिफ्राय लासै लासै गुगाबोगासिनो दं। बिथाङा हारसिं जानो थांगासिनो दं। बे खेथ्रआव बिथाङा अनेक दुरबल जाबाय आरो बिपिएफ दोलो हिसाबै जों बिसोरखौनो जोङो आसल माने प्रतिद्वन्दी साननानै लादोंमोन। दा जोङो नुनो थांबाय नैबे समाव, खिन्थु खुनु जोंनि एगेन्स्टै खुनु कम्पिटिसन गैया। सालाकाथि समष्टि हिसाबाव इउपिपिएलआ 100% देरहागोन। फैबाय थानाय समाव इउपिपिएलनिफ्राय नोंथांमोननि बे समष्टियाव सोरखौ बिजाबसिन महरै नोंथांमोना? बेखौथ' आङो बारे बारे होनबाय थादों आरोखि। केन्डिडेटनि बेलायाव आं एसे होननो उसुबिदा मोनो, खारन जोंहा जोंनि जि जोंनि इउपिपिएल दोलो बेवहाय जोंनि बिराद मोजां मोजां नेता दं। जोंहा दिनै प्रमद बर' सार दं, इउजि सार दं, लरेन्स सार दं, रोनगोरा सार दं। गासैबो जोंनि हाइकमान्ड दङ बेवहाय। बे हाइकमान्डआ जेखौ हरगोन जों बेखौ मानिनानै लागोन। ओमफ्राय जों बिदिनो जोंनि केन्डिडेटखौ जों देरहाहोनो सेस्था खालामो। टिकेटनि खेथ्रआवथ' बिदि सियर नङा रावबो नैबे समाव, दासिमबो फाइनाल जायाखै। जोंना हाइकमान्डआ जायखौ हरगोन बेखौ मावलांगोन जोङो।